बर' हारि नङाबाबो आं बर' हारिखौ बिराद मोजां मोनो आरो थारले मेरा नाम हो हेमकुमार थापा खुलुमबाय आंनि नामा हेमकुमार थापा खुलुमबाय आंनि मुङा धीराज सामसियारि आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट रौतानि जाहाथे जा जायगायावहाय एसेबो हारिमुनि जेनेबा मोसाफेराखैमोन सोलोंफेरनो मोनाखैमोन बे जायगायाव आं फैनो मोननानै बिथां आदा अबिनाशनि हेफाजाबै खावलायनायावहासो खोब गोजोननाय मोनदों बिथाङा नेपालि थेवबो बिथाङा जे खोब गोसो होनानै सोलोंदों जोबोद गोजोननाय मोनदों बे खुलुमबाय रायजोफोर बयनिसिमबो नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जनाय हालामनि बेरासापुरि ओनसोलनि तारिकसारि गामिनि गेलेग्रा फोथारावहाय जोंहा बिथां आदा अबिनाश नार्जारिनि हेफाजाबै दिनै नैबे जोंहा 7 साननि हाबाफारि मोसानाय मावबादा लादोंमोन दामनाय आरो मोसानाय दा जोंहा दिनै 6 सान हाबाफारियावहाय दिनै जों मोसानो सोलोंगासिनो दङ दा बेयावहाय खोब मोजां मोनदों बिथां आदा अबिनाशआ जाखिनि हाबाफारि ओनसोलखौ नायनानै हारिमु जाहाथे बे एरियायावहाय बेबायदि वार्कशपबो लाफेरनाय जायाखैमोन मोसानायबो जायाखैमोन बेबायदि फोरोंनाय रावबो फैयाखैमोन खोब दुखुनांथाव मोनदों फैनो मोननानैबो जोबोद गोजोननायबो मोनदों बिनि गेजेरजोंनो दिनै बिथांनि बिनानाव बिथाङा नेपालि थेवबो बिथाङा जे खोब गोसो होनानै सोलोंदों जोबोद गोजोननाय मोनदों बे जाखिनि आंनि रोंनायखिनिखौ आङो हाजासिम फोरोंनायखौ बिनानावा खोब गोसो होनानै सोलोंदों बिथाङा बर'बो बुजियो खिन्थु नेपालि बिथाङा दा सोलोंनानै माबायदि मोनदों नोंथांमोननियावहाय एसे फोरमायना होगोनखौ आं मिजिंथिबाय झरले मेरो नाम हो हेमकुमार थापा अनि म दिपाबाट आएको अनि म यहाँ पाहुना खानु आएको थिएँ अनि सुने कि यता डान्स बडो कल्चरको सेभेन स्टार क्लबबाट सिकाउने मान्छे आएको छ भनेर अनि त्यसैले म सिक्नु मन भएर त्यसैले मलाई बडो कल्चर बहुत मनपर्छ त अनि मेरो मम्मी पनि बडो हो पापा नेपाली हो मगर हो म मगर हो अनि त्यसैले म बडो डान्स मलाई बहुत मनपर्छ अनि म सिक्छु भनेर पहिलेबाट मेरो सपना थियो अनि यहाँ माझी घरमा पाहुना खानु आएर अनि यो सरले मैले साथी भेटेँ मतलब कि अब सार जस्तै होइन साथी अब सारहरू साथी जस्तै हुन्छ अनि आंनि नामा हेमकुमार थापा आं दिपानि धेमाजि डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय आङो याव आलासि जानो फैदोंमोन आरो आनैलानि न'आव ओमफ्राय यावनो खोनाबाय कि मोसानाय फोरोंग्रा फैदों होननानै ओमफ्राय जोंबो बाहागो लानानै थांसै होननानै फैबाय नालाय ओमफ्राय बे सारजों सोलोंजानानै बिराद मोजां मोनदों आरोना बैसागुखौ ओमफ्राय आङो आगोलनिफ्रायनो बिराद मोजां मोनो आरो बर' हारिखौ ओमफ्राय आं बर' हारि नङाबाबो आं बर' हारिखौ बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय आं सोलोंनो लुगैयो आरो ओमफ्राय बिथां सारा इमान जे मोजां फोरोङो ओमफ्राय बिदिनो मोजां मोनो आरो थेंक इउ ना बयनिसिमबो जोबोद गोजोननाय मोनदों बिराद खस्थ' खालामनानै सोलोंदों थेवबो माने बिनानावा जे गोजाननिफ्राय फैनानै जे बे हाबाफारिखौहाय बाहागो लादों गावनि गोसो गुदुं जानानै बिराद खोब मोजां मोनदों बेबायदिनो नोंथांमोनाबो सापर्ट खालामलांबाय था आरो लोगोसे बयबो अनसायलांबाय थागोन बयबो हारिमुखौहाय सिबिलांबाय थागोन बेबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय बयनिसिमबो आरो दंबावो माखासे गोजान गोजाननिफ्राय फैनाय बेलेग बेलेग जातिनि दंबावो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन एसे देखायलांनि बिनानावखौ बुंबावदोंमोन नालाय माखासे बेलेग आनजाथिबो दंबावोमोन होननानै नै बिथांमोनानो खोब गोजोननाय मोनदों नोंथांमोननि गेजेराव एसे फोरमायना होदो ना बिनानावमोना नोंनि मुङा मा मुंमोनलाय नमस्कार आंनि नामा मनि गुया बिथाङा मा होनदोंमोन माबा उरिसा माबा आदिबासि ना थेवबो बिथांमोना जे फैनानै जे सोलोंफैदों नोंथांमोना माबायदि मोनदों बिनानाव मोजाङानो मोनदों याव फैदो फैनानै बिदि मोनफेराखैमोन ना बिथाङाबो ना खोब मोजां माने गोसो होनानै सोलोंदों जाहाथे जा जायगायावहाय एसेबो हारिमुनि जेनेबा मोसाफेराखैमोन सोलोंफेरनो मोनाखैमोन बे जायगायाव आं फैनो मोननानै बिथां आदा अबिनाशनि हेफाजाबै खावलायनायावहासो खोब गोजोननाय मोनदों आरो फोरोंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों बिथांमोना 6 दिननि गेजेरावनो जे खस्थ' खालामनानै जे सोलोंबाय आरो रोंबायबो हाजासिम रोंदों नोंथांमोना जे नायनो हागोन आरो मोनबावनायब्ला गोबाव सम मोनबावनायब्लाथ' आरो साबसिन मोनबावगौमोन जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ बयनिसिमबो आं बेयावहाय फैनो मोननानै जोबोद गावखौनो गाव खाफाल गोनां होननानै साननानै लागोन मानो होनब्ला बिथां आदा अबिनाश नार्जारिनि हेफाजाबावहाय जोंहा 7 स्टार क्लाबनि बानजायनायावहाय दिनै जे आं बे तारिकसारि गामियावहाय 7 दिननि थाखाय हाबाफारि मावबादा बेखौहाय लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बिथांनिसिम स्पेसियेलि थेंक्स आगोलावनो बावहरग्रोयो आङो स' दा जाखिनि आङो दिनैसिम 6 डेज मोनदों
बेयावहाय आङो जाखिनि बिथांमोना बे गामिनि बिथांमोना जे आंखौ माबायदि लाखिदों जोबोद मोजाङैनो माने आं माने गावनि जायगा बायदि मोनदों बिराद गोजोननाय मोनदों फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो जानाय लोंनाय बिथांमोना आंखौ ओरैबायदि गावनि असे गावबायदि आंखौ बिराद मोजाङैनो माने लाखिदों जोबोद गोजोननाय मोनदों जानाय लोंनाय थानाय बेबहारफोर बिराद खोब मोजां माने आरो बिथांमोनाबो जे बिनानावमोना जे आंनि बुंनाय जाखिनि आं फंसे फंनैजोंबाबो गथि गथि फोरोंनायखिनिखौनो बिथांमोना जे गोसो होनानै सोलोंदों ओरैबायदि मोजां मोनदों आरो बिथांमोननि दा आदामोना जे आंखौहाय लाखिदों बिथांमोनाखौ आंजोंनो अराय सम हेफाजाबाव थाफाबाय थादों फोरोंनाय आंजों लोगोसे नायफानाय बिथांमोना नैबे ब्रादाराबो आंजों लोगोसे जा बे बिथाङाबो अराय सम हेफाजाब होफाबाय थादों आरो आदामोनाबो अराय सम जानाय लोंनाय थानाय आंखौ नायफाबाय थादों लोगोसेनो खोब गोजोननाय मोनदों बिथांमोननि सायाव आं रोजा रोजा साबायखर अराय सम आं बिथांमोनखौ गोसोखांबाय थागोन अराय सम आंनि गोसो गोरबोआव अराय सम गोजोनना लाबाय थागोन जाहाथे बिथांमोनखौ फिन आरोबाव उनफोरनि समाव आं लोगो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो फैबावगोन अराय सम बर' हारिनि बेबायदि हारिमुखौ अराय सम आं लाखिलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय बयनिसिमबो दे ओमफ्राय नोंसोरबो सारखौ बोरैहाय मोनदों एसे फोरमायनानै होदो बयबो सारखौ बोरै मोनदों नोंसोरो आंनि फोरोंनायखौ सारनि फोरोंनायखौ बोरैहाय मोननाय मोजां मोनदोंना आरो सोलोंलांबाय थानांगोन नाजालांबाय थानांगोन बयबो जोबोद खोब गोजोननाय मोनदों माथ्र दिनैसिम जागायजेननायनिफ्राय 6 सानल' मोनदों बिनियावहाय आंबो एसे दुखु थालांबाय माने नांगौसेबां होजोबनो हायासै नांगौसेबां गोसो बायदि उनफोरनि समाव आरो सुबिदा मोनोब्ला फैफिनगोन बेखौ मिजिंथिबाय बयनिसिमबो गोजोनदोंना